প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মোৰ এইটোৱে মই হেৰি কৰিছোঁ তেওঁৰ মানে চিন্তাটো অলপমান বেলেগ আগৰ পৰা মই দেখি আহিছোঁ তেওঁ ষ্টুডেণ্টৰ ফালৰ পৰা जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमोद बड़ो सारनि माखासे साननाय आरो मावनायफ्रा माने एसे गुबुन रोखोमनि सानै गेदेमा सुबुंफ्रा मानगोनां प्रमोद बड़ो सारनि माखासे साननाय आरो मावनायनि सायाव गोबां बाख्नायदों। तो हेल' लोगोफोर बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो आशा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन। लिडारफोरनि पलिटिशियान लिडारफोरखौ गोबां बिथिंखौ लानानै माने गोबां बाथ्रा बुङो, गोबां रायो, नाथाय बिनि गेजेर सम माखासे पलिटिशियानफोरनि मावनाय आरो साननायफोरखौ नोजोर होनानै गेदेमा सुबुंफ्रा जायफोर पलिटिशियान लिडार बैसोर बायदिखौ बाख्नायनाय बाथ्राखौबो जों नुनो मोनबाय थायो। तो बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' सार आरो लोगोसे कटन इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर गणेश औवारी सारमोनहा दिनै मानगोनां प्रमोद बर' सारनि माखासे साननाय आरो मावनायनि सायाव गोबां बाथ्रा बुंनानै बा मानगोनां प्रमोद बर' सारखौ गोबां बाख्नायदों। तो नोंथांमोननो नैबे ससे क्लिपखौ दिन्थिगोन, अब्लाना नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মোৰ এইটোৱে মই হেৰি কৰিছোঁ তেওঁৰ মানে চিন্তাটো অলপমান বেলেগ আগৰ পৰা মই দেখি আহিছোঁ তেওঁ ষ্টুডেণ্টৰ ফালৰ পৰা অলপমান বেলেগত মানে সকলো যিবিলাক জেনেৰেল কাম কৰে সকলোৱে তাতকৈ অলপ তেওঁ বেলেগ ধৰণে চিন্তা কৰে। আপোনাৰ নলেজ ফেষ্টিভেল আপুনি পাতিব লাগে ইউনিভাৰ্চিটি বুলি কোনে কৈছিলে? কোনেও কথা কোৱা নাছিলে। তেনেকৈ আপোনাৰ দিল্লীত আপুনি বিহু পাতিছে, কিবা পাতিছে, আৰু আপোনাৰ সেই ডকুমেণ্টটো এতিয়া আকৌ নতুনকৈ বনাইছে, সেইটো কোনেও ভবা নাছিলে এনেকুৱা ধৰণৰ। সঁচাকৈ যে আমাৰ বিটিআৰৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়োৰ বলিষ্ঠ নেতৃত্বত আজি যোৱা 4 বছৰে আমি যিটো দেখিবলৈ পাইছো বিভিন্ন ক্ষেত্ৰত আমি দেখিছো যে নেশ্যনেল ফেষ্টিভেল লিটাৰেচাৰকে আদি কৰি ইন্টাৰনেশ্যনেল থিয়েটাৰকে আদি কৰি বিভিন্ন নতুন ইনফৰমেশ্যন টেকনলজিৰ লগত খাপ খুৱাই আৰু সমাজৰ শান্তি বিৰাজ আৰু উচ্চ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰতো বিভিন্ন আঁচনি তৈয়াৰ কৰি আৰু নতুন প্ৰজন্মৰ কাৰণে যিটো নেকি স্কিল ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে আত্মসংস্থাপনৰ কাৰণে যিখিনি আঁচনি তৈয়াৰ কৰি বিটিআৰে আজি আগবাঢ়িছে। এই ক্ষেত্ৰত বিটিআৰ চৰকাৰৰ বলিষ্ঠ নেতৃত্ব দিয়া প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু তেখেতৰ যিসকল এএম সকল আছে, যিসকল MCA LA সকল আছে, যিসকল শুভাকাংক্ষী ব্যক্তি আছে, তেখেতসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব লাগিব। তো थारैनो नोंथांमोना सानै गेदेमा सुबुंनि माखासे बाथ्रा बुंनाय बा बिथांमोननि मानगोनां प्रमोद बर' सारनि सायाव गोबां बाख्नायनायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय। तो बे बाथ्राखौ थांनाय बावैसो सिगां मानगोनां प्रमोद बर' सारा गुवाहाटी खानापारायाव मोनसे भिजन डकुमेन्ट्स बेखेवनाय हाबाफारि दंमोन बा प्रग्राम दंमोन। बेवहाय बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन बे सानै गेदेमा सुबुंफ्रा। दा नंगौ जोङो माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ सम माने खामानि मावनायाव गोरोन्थि गोबां जानाय नुयो आरो बेजों लोगोसे गेजेर बबेबा मोनसेखौ रायजोफोरनि थाखाय मोजांबो मावनायखौ जों मिथियो। तो बांसिना जोंनियाव मा जायो, जोंनि नोजोराव तो पलिटिकेल लिडारफोरनि सायाव जों बांसिन गाज्रिखौ नुहुरो, तारमाने नेगेटिभ बांसिन साननाय जायो आरो। तो पजिटिभखौ बांद्राय साननाय जाया, दा बिथांमोनखौ माने बांसिन नेगेटिभ सानबाय थायो। तो ओरै जानांगौ जे नेगेटिभ आरो पजिटिभ मोननैखौबो लानानैसो माने मानसिया बिजिरनांगौ। बांसिन जुदि नेगेटिभजों थांनानै बिनि गाज्रि मावनायखौल' माब्लाबा समाव गोरोन्थि जानाय, बै गोरोन्थिखौनो साननानै जुदि मोनफ्रोमबो मावनाय मोनफ्रोमबो बिथिङावनो जुदि नेगेटिभ सानबाय थायोब्ला, गोरोन्थि सानबाय थायोब्ला, बे माने गोरोन्थिखौनो जेसेबां मोजां मावा मानो बे गोरोन्थिखौनो नुखाबाय थागोन आरो बे माने भुल जानायखौनो नुबाय थागोन।
बेफोरबायदि जायो थ' जेब्ला नोङो पजिटिभ साननो रोङोबा बिनि मोजांखौबो नाहरनो रोङोब्ला बे समाव मोजां समाव गाज्रि मावनाय बे मोननैखौबो जुदि नायनो रोङोब्ला माने नोंथांनि साननायावबो बे मोननैबो माने समान समान माब्लाबा नों मोजांबो मोनगोन माब्लाबा नोङो गाज्रिबो मोनगोन बेफोरबायदि जायो थ' लोगोफोर बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना गासैबो बुजिजोबखायो दिनै गाबोननि मुगायाव रावबो बुजि गैला आरो इसेबां बाथ्रा बुंलायनांगौनि गोनांथि गैया थ' नोंथांमोना बे ससे आपडेटखौ नायनानै माबायदि मोनखो आरो सानै गेदेमा सुबुंनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो बा बिथांमोननि बुंनाया माबायदि बेसेन गोसा जादों जायाखै नोंथांमोना बिजिरनानै कमेन्ट खालामनो फोरमायदो लोगोफोर बे ससे आपडेटखौनो नोंथांमोना शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खनसे खालामदो लोगोफोर शेयार खालामदो आरो गोदान भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय